नै लोगोफोर दिनै थांगासिनो दं मणिपुर थांनायनिसो दिनै थांना गाबोन सफैगोन। नगाव मोनबाय, नगाव बाइपासनि फार्स्ट फुल सार्कोल, बे फुल सार्कोलनिफ्राय आगसिथिं थांबा नगाव टाउनखौ मोनहैबाय। सिदा थाङोबाथाय आरो ओजोंहाय काजिरङा, जरहाट, शिबसागर, तिनसुकिया बेबायदि ओंखारलांबाय। बेनिफ्राय जोङो थांगोन राइट टार्न लानानै लामदिं लामायाव। बेनिफ्राय आगसिथिं हाबलांनोबाथाय आरो नगाव टाउन मोनहैबाय आरो ना। राइट टार्न लानोसै, राइट टार्न लानोबाथाय सिदा थांनोबाथाय मोनहैबाय डिब्रुगड़ तिनसुकिया। जोङो राइट लाथारनानै बेनिफ्राय लेफ्टआव लामदिं लामा। थांनाय लामाखौ मोनबाय। आगदाथिं थांबाथाय दब'खा, सिदा थांबाथाय लामदिं। जों थांगोन आगसिथिं लाथारबाथाय डिमापुर लामा, डिमापुर कार्बि आंलं दिपु थांनाय लामा। गोदो बिखि बे लामाया सिंगेलमोन आरो ना। सिंगेलबाथाय आरो बिराद गाज्रिमोनबो लामाया। बे गाज्रि लामाखौ सुबिदा लानानै दाखाइतफोरा दंफां दानफाय खोलैनानै गारिफोरखौ आवग्रिना फैसा थाखा बुथुमना लाना थाङो। एरियाया जाबाय दब'खा कार्बि आंलं थांनाय लामा, बे फरेस्ट एरिया। दंफां गोजा आरो ना, सिगुन दंफां, साल दंफां, गिदिर समायना। जेसेबां समायना एसेबां गिलु बालु आरो ना सिगांनि थाखाय। दासान्दि आरो थाखाय बेबायदि जानाय खोनाफेराखैबो। गोदोसो एसे खोमसि आदबानो गिनानै मानसिफ्रा फैयामोन बिदिनो दाखाइत जायो होननानै। कार्बि आंलंआव हाबबोला कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनो रां होनानैसो हाबनांगौ जाना फैयो। बेयो खालि कमार्सियेल गारिनि थाखाय आरो प्राइभेट गारियाव लाया। कमार्सियेल गारिया खालि जा बडि जा होयै थायाबाबो थारमाने फैसा होनानैसो हाबनो हागोन। ओंखारनाय समावबो रां होनांगोन, हाबनाय समावबो रां होनासो हाबनो हागोन। जों ओंखाम जानाय हटेलाव हाबनानै जि मोजां नुथाय नुबाय। दा कार्बिभाइनि हटेलाव पटरा दिसा ना जगह नाम বাইদেৱে কি ধুনীয়া কাপোৰ বৈ আছে। मेख्ला दागासिनो आरो ना आखाइजों जिरायनानै। नै बेनिफ्राय आगसिथिं थांबा लाहरिजान फटफटि गेट आरो जों राइटथिं थांगोन डिमापुर गेटआ फारनै आरो आगसिथिंबो जायो आगदाथिंबो जायो। आगसिथिं थांबाथाय आरो माबा जायो आरो ना गलाघाट मोनहैगोन आरो आगसिथिं थांबा जों आगदाथिं थांसिगोन। आगसिथिं थांबाबो डिमापुर गेट मोनहैयो, आगदाथिं थांबाबो जों आगदाथिं थांगोन
Circle Point, Kohima Town. Berat ya dari kan. Ini di poinnya biking kalau gede. Kohima आरो इम्फलनि लामाया फिसाबो लोगोसे कन्स्ट्राक्सननि खामानि सोलिबाय थानाय जायो। गारि साथामनो होनबाबो बुंनो हाया। अखा बोथोराव लामानि खामानि बानायनायनि अबस्थाया Outlet moनसेल' गोसोआवबा outletआवनो थायो हाग्रानि मानसिफ्रा फैसा कालेक्सन खालामग्रा जों लानांगौ ना लानाङा बिदिनो सिन्थासो जाबाय थायो। मा जागोन मा जागोन मोनसे टाउन बेयो मावगोन मावनि ट्रेन स्पिडनि सायाव सालायनो हाया ओरैबायदि गाज्रि माबायदि लामा जाखोना गेलेजोबथारबाय माथो लामा मावगेट मोनफैबाय नागालेण्ड आरो मणिपुरनि बर्डार आरो बे मावगेटआ बेवहायनो हाग्रानि मानसिफ्रा फैसा कालेक्सन खालामो बिसोरनिखाय फैसा कालेक्सन खालामनायखौ दिन्थिला होमबा बहुत रिक्स एसे दायबानो गावखायो नियमानो फाग्ला बिथांमोनाबो थांजादों आरो मावगेट मोनबाय एसे आवगायबावबानो आं बिसोरखौ नुसिगोन आरो बेनि थाखायनो आं केमेराखौ बन्द खालामसै। मणिपुरा हाब्बाय जि मोजां मालाय फैया होगासिनो मणिपुर हाब्बालाय आरो मणिपुरनि लामाया साफा आरोना माने पाक्कानि सिगाङाव 4 लाइन बानायबाय दं बेखिनिया सिंगल लाइनानो आरो पाहार नालाय माखासे गुगाजोबलाङो लामाया बायो रिक्स गुगाजोबलाङो बेवहाय गुसु मानसिफोरा जेकेट सुइटार गाननानै थायो आरो टेकनिकजोंसो एसेबां गरम मोजां वेदार फैया थान्दा बोथोर बायदिनो बे मोनफैबाय मारामाव 2 नाम्बार गेट थायो आरोना हाग्रानिफोरनि जों जुदि होफैयाखै इयावबो जुदि होलाङा खारखोमालाङो ओमफ्राय आरो सिगाङावबो दङ आरो गेट गिर्जायाव थांनो थाखाय नागा हिन्जावफोरा साफा गाननानै फैलाय मालाय गोजा समायना गोजा गिर्जायाव थांनो नागा नंखाला मणिपुरि सिख्लाफ्रा अखा बोथोराव लामा खालामनायनि अबस्थाया जाथारनाया नांथारखायो आरोना
जाया पाहारजों गेजेराव दंमोन पाहारजों साग्लोबजानाय खिन्थु टेम्पला प्लेनाव गोलैयो समान जायगायाव बेफोरखौ मोननो जानोसै आरोना 20-30 किल'मिटार दंबोयो कल सफैबाय दिनै बहुद लेट जाबाय आरोना लामानि थाखाय ओरैनो 8-9टायावनो मोनफैनांगौ 11:30 जालायबाय दिनै बहुद लेट कल बाइपास लामा इयो दसेयावबा सिटि भितोराव हाबगोन सिटि भितोराव आखाफोरजों सलायबा पुलिसा हमैबाबो नायनो थिखांनो हायो ना हाया हायोबाथाय खोन्थासिगोन आरो कल टाउन बाङाय सिटि भितोराव